मोनसे सुक्ति खालामबाय थांनाय 2020 नि जानुवारि 27 तारिखाव बै सुक्तिखौ गोजोननाय गैयि एबा थामहिनबा बर' हारिया फिन खनसेबाव थगायजाबावनायखौ नुनानै NLFBआ आरोबाव सानफिननानै हाग्रायाव थांफिननानै आखायाव हाथियार लादों। मोनसे हारिया माब्ला सोमावसारो जेब्लानोखि गुबुनजों नासय जायो सोबख' जायो गादब जायो अब्लानिया बे हारिया बिग्रायखाङो आरो आखायाव हाथियार लानानै दावहा नांनो जुजियो। हाथियारखौ सोर लायो? जाय मानसिया थैगोनखौ मोनथिखायो बे हाथियारखौ लायोब्ला आं थैगोन आं गावजागोन बेखौ मोनथिखानानैबो गावनि जिउखौ बावसोमनानै आखायाव हाथियार लानानै सोमावसारो। बेबायदिनो NLFB आफादाबो जे बर'आ आरोबाव एकर्डनि गेजेरजों बर'नि थार्ड एकर्डनि गेजेरजों थगायजाबावबाय बे थगायजाबावनायखौ नुनानै आखायाव हाथियार लानानै आरोबाव संग्राम खालामफिननायखौ जों नुबोनो मोन्दों। आरो बैखिनि समायाव बिथांमोनखौ बुंदोंमोन जे नोंथांमोननि जि दाबि दावहा बे गासै दाबि दावहाखौ जोङो सरकारा सुस्रांगोन होननानैहा बिथांमोनखौ खोथा होनानै लाबोदोंमोन। नाथाय दिनैसिम बिथांमोननि फर्मेल सिजफायारखौ सरकारा खालामनानै होआखै। आं बेखौ खावलायगोन दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकार जे थाबैनो NLFBनि जि जानो गोनां फर्मेल सिजफायार एग्रिमेन्ट बेखौ थाबैनो खालामनानै होनांगौ आरो थाबैनो बिथांमोननिफ्राय चार्टार अफ डिमान्ड नाजावनानै पिस प्रसेसनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोननि जि समायसा बर'नि जि समायसा जि गांनाय उखैनाय बेखौ समाधान खालामनो थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारखौ आं खावलायगोन। जेब्लानोखि 27 तारिखाव रन्जन दैमारिनि सायाव हाइकर्टआ बार्डिक होबाय। बे बार्डिक होनाय समाव जों गुवाहाटीयावनो जेलाव रन्जन दैमारि सारजों लोगोसेयै दङमोन। बेखिनि समाव सारा फंसे बाथ्रा बुंदों, नोंसोरो थांनानै रायजोफोरनो खोन्थाहैथां आंखौ देहा लानानैबो आरो गोसो लानानैबो मोजाङैनो दं होननानै बिथांमोना बे मेसेजखौ हरदों। नाथाय जों दिनै बुजिनो नांगोन बिथाङा जेलाव थानानैबो आं मोजाङैनो दं होनना बुंनायनि ओंथियाव एबा सिङाव मा थाखुमानानै दङ बर' रायजो राजाखौ मा खालामनायखौ हामजादों एबा लुगैदों दिनै बे सोंथि जानानै दङ। दा बेनिखायनो आं खावलायगोन जे थांनाय मासनि 27 तारिखाव जे रन्जन दैमारिनि सायाव हाइकर्टआ बार्डिक होबाय एबा लाइफ सेन्टेन्स होबाय बे लाइफ सेन्टेन्स होनायाव बर' रायजो राजाफोरा दुखुल' मोननानै थायालासेनो जों मा बिबान लानानै खामानि मावगोन दिनै जोङो साननांगौनि सम जाबाय। रन्जन दैमारिखौ उदां खालामनोब्ला एकमात्र बर' हारिया रन्जन दैमारिनि मुङाव खौसे जानो नांगोन आरो जोङो नांसोमबावनांगोन जुजिनांगोन सरकारखौ जोङो नारसिननांगोन। दिनै सोरबाया बुंनो नागिरदों जे रन्जन दैमारिया गाव हारसिंनो NLFB नङा रन्जन दैमारिखौ लानानै बर' जाथिया थांनानै थाया सोरबा राजनितिक लिडारफोरा बुंनो नागिरदों। नाथाय जों बर' हारिया खोन्थिनो नांगोन जे रन्जन दैमारिखौ लानानै बर' हारिया जेन थांनानै थागोन बुहुमनि बिखायाव आरो बिथांनि गोथौ सानस्रि आरो सान्थौखौ लानानै बर' हारिया खौसे जानानै खोन्थिनांगोन। अब्लानिया जोङो सुथुरनि आखाइनिफ्राय जों देरहासार जानो हागोन आरो रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांखिनि जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ जों उदां खालामनो हागोन होननानै आं मिजिंथियो।